17 Pekorjola amchani bisingo khopchaknai East Ratanpur VC amchayo lukurok belaino jangjal kalai tonglaimani lama hamya jaijor hamya. Okok tomano khanawino MDC Gita Deporma thangai visit khlainai kha berai naikha lukurokni jangjal rokno. Abni logo logo lukurok malai kok lam salaimani yawolo MDC kok rikhache o lama hamya jaijor hamya no. Sunamnani bagi chating jangnani lukurokni jungjalno katirinani bagi samukhlaini hini kokri kabuka MDC Gita Deporma. Tini to जों गोबां मोजाङानो गुरैनो लेखा नोंबो जों बायबाक्सा जोंनि एक्टिभिटिस नाव कभारेज खालामनानै नन बेले हामबाय जों मिडिया ताफोरनो अबो हंखाय इस्ट रतनपुर वेस्ट नि बाय इस्ट नि जाता बॉर्डर वेस्ट नि पाइद्र इस्ट नि जों थेक स्टाडी कोकलगो बो वाना मा सिंसा ब्रिज गबाय वारक बाय बरक हिमबाय तंगानि अबो हायनो बाय तंखाताबो हंखाय ओ दैनि डाइभारसन हायनो चेन्जङै ताबोखाय हा जोंनि जाता पेडिलेण्ड माइ क्लाइमेट जागा बरक से कुवाक्टिं तंबायसा गबर बेलेखनो वाना मा सिंसां दङ एलाकाव आसकै ब्रिज गबाय 3-4टा একটা दैमानि थेकेनो 3-4टा ब्रिज माने যত দিকেনো বখ্যাত তলাংনি তংখা অতই বুংতামো সিন্দাই তিसा पबो गाय अब बेले वाना मा सिंसा उ पेडिलेण्ड दङ बाहायके जों माने रेस्ट्रके नारकनाय बाहायके सेफ नारकनाय अबनो बेलेखनो प्रश्न जनक तंखा अबनो तिनि गुरैनायलै माने ताइदियां खायफायां जों वेस्ट रतनपुराव थांका आरो अब हायनो अबन सेपन आबखाय क्रिटिकल कंडीशन ते कतरखे कुवाखा पेडिलेण्ड अलरेडी कुवागै थां तंखा गाय आरो बाहायनो आपातत जस्ट बरक हिम ड्रप खायै तामिना बनो वानि ब्रिज खायै आरो पाइलै ड्रप आबो हिमलाय मान ड्रप का अबो हंखाय बदिनो एक्सीडेंट नो सैमिया अबनो बाहायनो आपातत हिम ड्रप खायलायनि को खनासनि सामुंनाय आरामबंनाय हंखाय अबनो तैगो जोंनि बरनि एलाका अबहाय माने प्रब्लेम गोबां माङै दङ हायरक मते हामबाय।